Hi guys, खुलुमबाय बयखौबो मुन्नि लिजा यूट्यूब चेनेलाव आं दायो लोगोनि फिसाजोनि बार्थडेआव थांनो नागिरदों। दिनै जों 1 year कमप्लीट जाबाय। आंनि भिडिअखौ इन्टारेस्टेड मोनदोंब्ला नायलांबाय थादो। बिदिब्ला गोसोनि गोदैराव नांगौ नामा मा Sini orle mai.
गोसोनि गोदैराव नांगौ नामा मा अनजालि नोंनो नांगौ नामा आंहा मा जाखो नोंखौ नायना आं गावनो बुंनो हाला नोंखौल' नुबायनो थायो आङो मिन्थिया नों आंखौ मा सानो नाथाय आं नोंखौ गोसो थोखायो गुबुनजों दा थांसै आंनि मोजां मोननाया रावखौबो दा लाथों आंनि अनजालिया